खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि डिमाकुसि बड'लेण्ड गेलेन सना काप जोलुर बादायनाया मैया जोबनानै थांबाय हरिसिंगा टाउन क्लाबा बे बादायलायनायाव देरहासार जानो हायो आरो साबसिन गेलेगिरिनि बान्था आवथायनो हायो हरिसिंगा टाउन क्लाबनि रहित मुसाहारिया नंगौ अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि दखरा एबसु आरो डिमाकुसि गेलेमु आफादनि जथाय बानजायनायाव थांनाय 15 नभेम्बरनिफ्राय डिमाकुसि जेम्स बेंगा गेलेग्रा फोथाराव सोलिनाय 28थि बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप टुर्नामेन्टआ मैया मोजाङै मोजां जोबनानै थाङो मिरु एबसुनि बोसोनगिरि बि सोमखोरा जोबथा गेलेनायखौ बेखेवनानै होयो गेलेनायाव हरिसिंगा टाउन क्लाबा डिमाकुसि अर्गें एफसिखौ 1 गलनि फारागथियाव फेजेनना चेम्पियन जानो हायो हरिसिंगा टाउन क्लाबा देरहासार महरै ट्रफिजों लोगोसे नोगोद 50,000 रां आरो जेननाय हानजा डिमाकुसि अर्गें एफसिआ ट्रफिजों लोगोसे नोगोद 30,000 रां मोननो हायो बेजों लोब्बा लाखिना गंसे मोखां बिजाब बेखेवना होयो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा लोमस्राव दैमारिया दा जोबोर मोजां कारण डिमाकुसि आनसलिक आफाद आरो लोगोसे जोंनि स्पर्ट्स एसोसिएशना दिनै फैयै 28 बोसोर जाफैबाय 29 बोसोर जाफैबाय ओमफ्राय ओनसोलनि गेलेगिरिफोरखौ बिराद बे खेलानि गेजेरजों माने थुलुंगाखांनाय होनाय जादों आरो लोगोसे जोंनि मुंख्लंफोरनि मुंखौबो गोजोरै लाखिनो हादों बेनि गेजेरजों जों आसा खालामबावदों कमिटिखौ जों खावलायबावदों जोङो जास्ट खेलाखौ बे खेला होनायनि गेजेरजों जाहाथे फैबाय थानाय गथ' गथायफोरखौ मोनसे ट्रेनिंनि बेबस्था खालामनानै होयो जोङो बांसिन प्रडाक्शननि गेजेरजों जों थांनांगोन जोङो प्रडाक्शन नांगोन अब्लासो जोङो भबिष्यत जोङो माने मोजां गेलेगिरि जों मोननो हागोन ओंखायनो ट्रेनिं सेन्टार गेलेनायजों लोगोसे जोङो माने उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ एकदम ट्रेनिं सेन्टार खुलिनांगौ ओंखायनो जोंनि बे उदालगुरि जिल्लायाव गोबां इभेन्ट्सआव जों दासिमबो मोजां रोखोमै दावगानो हायाखै ओंखायनो मोनसे सिस्टेमनि गेजेरजों थांब्ला जों दावगानो हागोन जेरै जोंहा बिराद टेलेन्ट दं बक्सिं बेयाव बिराद मोजां खालामगोन आर्सारियाव मोजां खालामगासिनो दं आरो लोगोसे जोंनि बक्सिंआवबो बिराद मोजां खालामगासिनो दङ फुटबलावबो हागोन खिन्थु फुटबलफोराव जोंनि बे जितु ट्रेनिंनि बेबस्था बिराद खम जानायखौ जों नुनो मोन्दों जा जोंनि खेला फाथिदों नंगौ खिन्थु ट्रेनिंनि बेबस्थाफोरा बिराद खम जादों ओंखायनो आं खावलायदों जेनेबा मोनफ्रोमबो जोंनि स्टरनि जायफ्रानोखि गेलेनायखौ दैदेनबाय थायो जों खावलायहरदों बिथांमोना ट्रेनिंनि बेबस्था लायो आरो जों दा जिहेतु गभर्नमेन्टआव दं जों हेल्प होगोन बेनि थाखाय जों नुबाय जितु बड'लेण्डआव जोलुर होननानै बुङोब्ला मोनसे मेहेरनां बादायलायनाय जायो नाथाय जों नुदों गोबां आफादफोरानो दिनैसिमहालागै बे मोजां इनफ्रास्ट्राक्चार गैयिनि थाखाय बेफोरबायदिखौ खुंफुंनो हायो दा बेनि थाखाय नोंथांमोननि गभर्नमेन्टआ मा इनिसिएटिभ दा जोंथ' दा बानायगासिनो दं स्टेडियाम गोबां जायगायाव जागासिनो दं दा जों खारन जोंनि संग्रामानो बेसेबांबा गोबाव थांखाबाय संग्रामनि उनाव जों दा खै बोसोर मोन्दों बेथ' 30 बोसोर जेनेबा 25 बोसोर दा बेथ' साफिसियेन्ट नङा दा ओंखायनो माखासे इनफ्रास्ट्राक्चार 25 बोसोरनि सिगाङाव नायनो थांब्ला माथो दंमोन गंसेबो स्टेडियाम गैखाया जे ओरैनो दुब्लियाव गेलेनायनिफ्राय दासो फिल्डआव फैदों नङा होमबा फुटबल गेलेनायफोरनि गतिके जोङो लोगो लोगोनो जों आसा खालामनाङा लासै लासै जोङो बेखौनो जुदि आरो 10 इयार्सनि उनाव जोंनि प्रडाक्शना जुदि मोजां जायोब्ला जोंहा आबुथि खालामनो गोनां मा दं दा ओंखायनो थ्रु प्लेनिंनि गेजेरजों थांब्ला जों साक्सेसफुल जागोन बेखौ जों नुहुरदों डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो डिमाकुसि स्पर्ट्स एसोसिएशननि बानजायनायाव थांनाय 15 नभेम्बरनिफ्राय खुंनाय बे 28थि बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टआ दिनै 23 नभेम्बर दिनै जोबथा एबा फाइनाल फुटबल बादायलायनाय दिनै बियो जानानै थाङो आरो दिनैनि बे फुटबल बादायलायनायाव फाइनाल फुटबल बादायनायाव मोननै गोख्रों दोलोआ बाहागो लादोंमोन अर्गें एफसि डिमाकुसि आरो हरिसिंगा टाउन क्लाबनि गेजेराव दिनैनि फुटबल जोबथा फुटबल बादायनाय जादोंमोन बेवहाय हरिसिंगा टाउन क्लाबा 2 आरो अर्गें क्लाबा गलसेयाव हरिसिंगा टाउन क्लाबा देरहानो हायो बे फाइनाल गेमाव आरो बे फाइनाल गेमाव बेखेवगिरि आलासि गाहाय आलासि महरै जोङो हांख्रायदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा दा बिथाङा गोबां एंगारस'हायै खामानिनि थाखाय
मिरु एबसुनिनो बोसोनगिरि मानगोनां बिथां बि सोमखोर बिथाङा फैनानै दिनैनि फाइनाल फुटबल बादायलायनायखौ बिथाङा बेखेवनानै होफैयो आरो बे 28थि बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप फुटबलजों लोब्बा लाखिनानै बानजाय आफादजों दिहुनजानाय जे माउथ पिस बेखौ आलासि महरै हांख्रायनाय बायदि बाहागो लानानै बेखेवनानै होफैयो बिटिसिनि मानगोनां लोमस्राव दैमारि बिथाङा आरो गोबां जोंनि गोजोननि थाखाय फारौ आरो बिलन बिरहोगिरि हांख्रायनाय बायदि आलासि बिथांमोनाबो बाहागो लाफैनानै दिनैनि जोबथा फुटबल बादायलायनायनि जि मोनफ्रोमबो हाबाफारिफोरखौ बिथाङा जाफुंसार होफैयो आरो बे 28थि बड'लेण्ड गेलेन्स काप फुटबल टुर्नामेन्ट खुंनायाव जायफोर दिनै बानजाय आफादनि चेयारमेन मानगोनां बिथां गौतम शर्मा वर्किं चेयारमेन मानगोनां बिथां सनाराम बसुमतारी आरो जोंनि बानजाय आफादनि साफ्रोमबो गुबुन गुबुन बिबानगिरि मानगोनां बिथांमोनाबो मैखोमै बाहागो लानानै जोंनि बे 15 अक्ट'निफ्राय जानानै दिनै 23 अक्ट'सिम जानाय बे फुटबल बादायलायनायखौ मोजाङै खुंफुंनो थाखाय बयबो नांथाब नाजानानै खुंफुंनाय जायो आरो बे बड'लेण्ड गेलेन्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टखौ जोंनि जायफोर बिर जोहोलावजो बिथांमोना हारिनि थाखाय सोमावसारनायाव बाहागो लानानै मुंख्लं जालांबाय बिथांमोननि मुङाव बे गेलेन्स कापखौ होनाय जायो आरो जागायनायनिफ्राय जोबजासिम साफ्रोमबो रायजो राजा मेलेमजिबि बिथांमोनाबो बाहागो लानानै जाफुंसार होबाय आरो जायफोर दिनै बे गेलेन्स गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टखौ खुंफुंनायाव राङारि मददथि बयनिबो जायफोर दिनै बेवहाय मदद होबाय बिनि थाखाय आङो बानजाय आफादनि लिंथुमगिरि जानानै साफ्रोमनोबो आं साबायखर बावदों आरो फैबाय थानाय समावबो बेबायदिनो बे गेलेन्स कापखौ खुंफुंनायाव बयबो मदद आरो हेफाजाब होलांबाय थागोन आं बेखौ दिनैनि नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो बयखौबो खावलायहरदों आरो जोबथारनायाव 15 अक्ट'निफ्राय जागायनानै दिनै 23 नभेम्बर अक्ट'सिम जायफोर दिनै खेलाखौ नायफैबाय आरो जायफोर बेवहाय बाहागो लानानै साफ्रोमबो जाफुंसार होबाय बिनि थाखाय आङो लेंथुमगिरि जानानै आरो खेबसेबाव बयनिसिमबो आं साबायखर बावहरो।